सराइबिलनि बसग वआव क'क्राझार जिल्ला अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गानाइजेशना सेथि बोसोरारि जथुमा खुंफुंगोनखौ लानानै दिनै बसग वआवनि गेवलां गेलेग्रा फोथाराव लाइ खुन्थिया गायसनदों। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बसग वआवनि गेवलां गेलेग्रा फोथाराव साननैनि थाखाय क'क्राझार जिल्ला अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गानाइजेशननि बानजायनायाव नभेम्बर दाननि 26 आरो 27 खालार खालि गिबि खेबनि थाखाय सेथि बोसोरारि जथुमा खुंफुंगोन। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै डक्टर फुकन बर'आ बाहागो लाफैगोन। लोगोसे बेंज्लायग्रा मोसाहारि बिथाङाबो बाहागो लाफैगोन होननानै बुंथिदों खुंफुं आफादनि गाहाय नेहाथारि निरजय मुसाहारिया। बेजों लोगोसेनो ओनसोलनि गासैबो मेलेमजिबि आरो सरासनस्रा सुबुंफोरखौबो हाबाफारियाव बाहागो लानानै मेहेरगोनां खालामफैनो थाखाय खावलायहरदों बानजाय आफादा। दानिया फैदो जोंनि खौरांनि गेजेरजों मा फोरमायदों आबुङै मिथिना लानि। सिगाङावनो मिडिया बिथांमोननिसिम साबायखर बावबाय। जोंनि क'क्राझार जिल्ला एक्स भलन्टियार फर्स अर्गानाइजेशना फैगौ 26 आरो 27 नभेम्बर 2023 इं अक्ट'खालि साननैनि हाबाफारि लानानै बावहाय कनभेनसननि दिन थारिख थि खालामनाय जाबाय। बे असिलाखौ लानानैनो दिनै जोङो बे बसग वआवनि गेलेग्रा फोथाराव बयबो जिल्ला आफादनि दैदेनगिरि आरो आरसिनि दैदेनगिरि लोगोसे बे जमदुवार आन्सलिकनिनो मावफारिया आफादगिरिजों लोगोसे नेहाथारिजों लोगोसे गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरि बिथांमोनखौ लानानै जों जे थारैनो 26-27 नभेम्बर अक्ट'खालि जोङो कनफारेन्स बा कनभेनसन खुंनो थांगासिनो दङ। बियो गमामायैनो फैगासिनो दङ आरो बेखौ खुंफुंनायनि लाहार फाहार खालामनो थाखाय जोङो दिनै बे लाइ खुथा बा खुन्थिया गायसननाय हाबाफारिखौ जोङो लादों। खुन्थिया गायनायनि उद्देश्यखौ आरो मा बुंबावनो, जोङो थारैनो खुंथारगोन बे सिना दिनै ओंखारबाय। जोङो बे कनफारेन्सखौ मानो खुंनो लानाय जादों बेनि ओंथियानो जाहैबाय दिनै जोंनि एक्स भलन्टियार फर्सआ माखासे सुक्तिफोरखौ गोजोननाय मोनै आरो जोंनो थोजासे नङैलाय जोंनि गोदोसोनानै थानाय एक्स भलन्टियार फर्सजों लोगोसे गुबैयै साननो हनो गोरों बिथांमोनखौ लोगोआव लाफानानै जोङो जोंनि मोनथारनांगौ दाबिफोरखौ जोङो जाहाथे मावफुंलांनो हायो आरो बेजों लोगोसे जाहाथे जोङो गोदान जोलैनि माखासे सांग्रां मावथिफोर लेखा गोरों साननो हनो गोरों बिथांमोनखौ जोङो सोरजिलांनो हायो। बे असिलायै जोङो दिनै बे जमदुवार आन्सलिकनि बसग वआव सराइबिल जायगायाव जोङो बे कनफारेन्सखौ लानाय जादों। बेजों लोगोसे जोङो ससियेल एक्टिभिटिस जोंनि बर' जाथि बा गुबुन जाथिफोरनि गेजेराव थानाय माखासे ससियेल एक्टिभिटिस बुङोब्ला जेनेबा बैसो गोरलैयाव हाबा लानाय, फरायनायखौ गोसो होबाङै, बायदिसिना जेनेबा सिगारेट बिरि ड्राग्स जानाय बेफोरबादिखौ होबथानो थाखाय जोंनि नैबे भलन्टियार फर्स अर्गानाइजेशना बे हाबाफारिखौ लालांफागोन। लोगोसे जोंनि गेजेराव गावजों गाव एना एनि राजनितिक दोलो ओंखारखांनायनि उनाव गुबुन गुबुन राजनितिक दोलोआव हाबनानै दिनै गावनि जाथिखौ गावजों गावनो सैलायै मोनसे मन'भाबखौ जोङो जाहाथे नागारलायनानै जोङो जाहाथे खौसेयाव फैनो हायो, बे असिला लानानैनो जोङो बे कनफारेन्सखौ लानाय जादों। जोङो एक्सुवेलि नैबे फैगासिनो थानाय 26-27 अक्ट'आव जे कनफारेन्स जागोन बावहाय जोङो प्रत्येक जोंनि क'क्राझार जिल्लायाव 17टा दखरा दङ, आन्सलिक दङ। 17टायाव जोंनि गाबज्रिनाय बादियै जोंनाव जाय बिथांमोना भलन्टियार्स मोनसे आन्सलिकआव बिसोरथ' गासिबो फैजोबनांगौ, गासिबो नुजाफैगोन आरो जोङो लादों गोजान गोजाननिफ्राय जोङो रायजो राजाफोरखौ लाबोथ'ला, जिहेतु माने थांलाय फैलायनि थाखाय माखासे सुबिदा उसुबिदा थायो।
ओंखायनो जोङो बे जमदुवार आनसलिकआवनो जागोनब्ला जमदुवार कसुगाव गसाइगाव आरो फर इउनियन बिथांमोननिफ्राय जोङो रायजो राजाफोरखौ हानायखिनिखौ लाबोनो थाखाय जों बिथोन होनाय जादों आरो बेवहाय जोंनि आरसिनि आफादगिरि नेहाथारि बुंनाय मथे बावहाय जथेस्थ पाब्लिकआबो कपारेसन होफैगोन आरो आइडिया 10-12 हाजारसो गेदार जागोन बेखौ आइडिया खालामनो हायो। सिगां मिडिया नोंथांमोन आरो रायजो राजाखौ खुलुमनाय जासिहरनाय जाबाय। जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादजों गोदो दानानै होजानाय 1987 मायथाइयाव दानानै होजानाय भलान्टियार फर्सआ गोदोनिफ्राय समाज सेवा हाबा मावबोदोंमोन आरो हारिनि हादर बिनाय जांख्रिथायारि सालायबोदोंमोन। दा बे जांख्रिथायारि सालायनाया 1993 मायथाइयाव सुक्ति जानाय आरो बिटिसि सुक्ति जानाय आरो बिटिआर सुक्ति जानाय जे मोनथाम सुक्ति जादों। बेजों जेबो सान्थि मोनैलाय जोंनि बे एक्स भलान्टियार फर्सआव गोख्रोङै सोमावसारनायनि मोनसे हाबाफारि लानो होननानै नैबे 26 आरो 27 अक्ट'आवहाय जे खुंफुं आफादनि जोंखौ आफादगिरि आरो नेहाथारि गायसननानै होदों। जों आफादगिरि नेहाथारिया बेखायनो बयबो रायजो राजाखौ बे गुरुत्थ गोनां जोंनि हारिनि माहारिनि हादर दानाय समाजखौ मोजाङै फोथांनाय फोगोमनायनि जेनेखि हाबाफारि जथुम 26 आरो 27 बे 26 आरो 27आव बयबो रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिनानाव नोंथांमोनहा लैहोर फैनानै बाहागो लाफैनाया जोबोद गोनां होननानै आं सानो आरो बे मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनो थिरांथा लानाय बे हाबाफारियाव बयबो रायजो राजाया फैनानै बाहागो लाफैनांगौ आरो जाफुंसार होनांगौ होननानै आं जोंनि आरसिनि नेहाथारि जानानै बयखौबो हांख्रायनाय जायो। मानोना बेवहाय जोङो जोंनि बे भलान्टियार मावसोम हान्जाया जोंनि हारिखौ हादर बिनायनि जांख्रिथायनि सावरायनायल' नङा, जोंनि बर' हारिया गोदोनानै थांगासिनो दं। जानाय लोंनाय जौ लोंनाय जानाय लोंनायनिफ्राय लानानै जोंनि सेंग्रा सिख्लाफ्राबो ड्राग्स भां बेफोर जानाया बारानिफ्राय बारा जाबाय। बेफोरनि सायावहाय सावरायनानै जों भलान्टियार फर्सआ माबा मोनसे गोख्रों थांखि लानो हायो नामा, बेफोरनि गुरुत्थ गोनां सावरायनाया दङ। बेखायनो बयबो रायजो राजाखौ आरो खनसेबाव लैहोर फैनानै जोंनि बे 26 आरो 27 नभेम्बर गुरुत्थ गोनां जाथिनि मोनसे कनफारेन्स होननानै सानजायो। बेवहाय बयखौबो मोजाङै गोथार गोसोजों नुजाफैनाय बाहागो लाफैनानै जाफुंसार फैनाय बयखौबो खावलायनाय जाबाय। गोजोन्थों। मेलावहाय आलासि महरै जोंहा नुजाफैगोन जोंनि गोदोनि 1987 मायथाइनि भलान्टियार फर्स दाजेननाय बै समनि 1987 मायथाइयावनो चेयारमेन हिसाबै दाजानाय डक्टर फुकन बर' सार नुजाफैगोन आरो एखे रोखोमनि जोंहा माननि आलासि हिसाबै आरो नुजाफैबावगोन जोंहा बेंज्लायग्रा मुसाहारि सार। बे साराबो जोंनि बे कनफारेन्सआव नुजाफैनानै मेहेरगोनां बिबुंथि लाखिफैगोन। बेखायनो जों बयखौबो खावलायो जों जे आरो गुबुन गोसो गोथारै नुजाफैनो गोसो जानाय जोंनि दैदेनगिरि नोंथांमोनखौबो जों खावलायहरो जाहाथे राजनितिक बासिया जासे धोरोम बासिया जासे खुनु समाज बासिया जासे जाहाथे बे हाबाफारियाव जोंनि 26 आरो 27 अक्ट'नि जे जथुम जोंनि एक्स भलान्टियारा खुंनो नागिरदों बेवहाय गोथार गोसो नुजाफैनानै जाफुंसार होफैनो थाखाय नोंथांमोनखौ गुरैयै बयखौबो खावलायहरनाय थाबाय। गोजोननाय थाबाय।